neibe nong chin lak do neibe nong pas lak do ang nao to da jabli sarai ahat lak do Hello लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बड' फेमिलि इउट्युब चेनेलाव फिन आरोबाव खनसे बरायहरनाय थाबाय। स' लोगोफोर दिनैनि भिडिअआ मानि सायाव जानो हागौ नोंथांमोना थाम्बनेल एबा टाइटेलाव नायनानै बुजिखाबाय जानांगौ। स' लोगोफोर दिनैनि भिडिअआ जाहैबाय जोंहा निउ इयारनि आपकामिं मिउजिक भिडिअनि बागै जानो नागिरदों आरोना लोगोफोर। बे निउ इयारनि गोदान मिउजिक भिडिअनि मुङा जाहैबाय जोंहा बेनाव 3 लाख दं दै लोगोफोर। जोंहा बे मिउजिकखौ खनदों बिथां शिबराज नार्जारिया दै लोगोफोर। नोंथांमोनाथ' बयबो मिन्थिजोबखायो शिबराज नार्जारि बिथांखौ। शिबराज नार्जारि बिथाङा जाहैबाय सासे बर' फिल्म इन्डास्ट्रिनि एक्टर एबा फावखुंगुरजों लोगोसे बिथाङा सासे मेथाइ रोजाबगिरि एबा सिंगारबो दै लोगोफोर। बिथांनि बे गोदान मिउजिक भिडिअ निउ इयारनि ससे क्लिपखौ आं नोंथांमोननो होना होदिनि, नोंथांमोना नायलांदो। neibe nong pas lak do ang nao to da jabli sarai ahat lak do neibe nong par do neibe nong Scorpio do ang nao to nailo jalo gong sela tam par berai do Bhutanau थांनो ना दार्जिलिं थांनो बोसोर गोदानाव गुसु गुसु बियार लोंनो ना उइस्कि लोंनो सिन्था गैयालै अर सायनो ना कम्बल जोमनो। स' लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै आंनि बड' फेमिलि इउट्युब चेनेलखौ साबस्क्राइब, लाइक, शेयार एन्ड कमेन्ट खालामलांनो दाबावलै लोगोफोर। एसेनोसै, गोजोन्थों।